गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै आं फिन फैफिननाय जाबाय मोनसे भिडिअ लानानै। आं सान्दों नोंथांमोना अबं गसाइनि अननायाव गासैबो मोजाङैनो दं, आंबो मोजाङैनो दं। दाना फैनोसै आङो आंनि गुबै थांखिया जाहैबाय थांनाय साननैसोनि आवगाय दिल्लीनि राजधानियाव जोङो बड'लेण्ड महोत्सव खुंनानै फैबाय। एबसु दुलाराय बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, हिन्दु समाजनि थुनलाइ आफाद बिथांमोना खौसेयै बे महोत्सवखौ खुंदों। बे महोत्सवआव जोङो बर' माहारिनि हारिमुखौ दिन्थिफुंनानै फैदों। बेखौ आं गावनि मेगनजोंनो नुदों आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव एसेबाबो बेफोरनि महरखौ पिक्चारखौ नुदों आरोखि। बेफोर गासैबो जोंनि बिटिआर गभर्नमेन्टनि अननायाव, थोंजों बुंनो थाङोब्ला प्रमद बर' सारनि अननायाव, बिथांनि बिखायाव बर' माहारिखौ अननाय एबा हारिमुखौ अनसायनाय गोसोआ गैयामोनब्ला जोङो बेखिनि खामानिखौ मावनो जेब्लाबो हायामोन। ओंखायनो आंनि मते बेफोर गासैबो साबायखरा बिटिआर गभर्नमेन्टनि बिटिसिनि सिपनाव थाङो आरोखि। दा जोङो बे दिल्लीयाव जोंनि माहारिनि हारिमुनि दामजु सेरजा, सिफुं, जथा बेफोर गासैखौबो जोङो PM मदि सारनो देखायनो हादों। जोङो माबोरै थायो बेखौ देखायनो हादों। जों मा लुबैदों बेखौ खुगाजों थब्लं बुङाबाबो बिथाङा साननो हादों। जों जि बड'लेण्ड बिदोंमोन, बेसेबां आन्दलनाव बेसेबां मानसि थैदों बिथाङा मोनथिबाय। आरो बर' माहारिनि बे गासै गोहो, बोलो, सोलो, खौसेथि बेखौ बिथाङा दिल्लीयाव बेसेबा गोबाव सम नायनानै थांबाय। जेराव बिथांनि समा 45 मिनिटमोन, नाथाय बिथाङा 1.5 घन्टा थानानै थांबाय। फिन फैदोलाय दिनै गाबोन फुंनिफ्राय जोंनि बिसानि बानजायनायाव बड' सिने आर्टिस्ट एस'सिएशननि बानजायनायाव फिल्म एवार्ड होनो थांगासिनो दं। बे फिल्म एवार्डनि थाखाय जेसेबां खरसा जायो जोङो रायजोफोरनाव रावनावबो थाइसेबो फैसा खाङाखै। बियो गासैबो थाखा फैसा बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय फैदों। बिटिसिनि सिपआ जुदि बर' हारिनि हारिमुखौ अनसायामोनब्ला, मोजां मोनामोनब्ला बिथाङा एसेबां गोसो मोदोम होनानै बे खामानिखौ जाफुंनायाव मदद खालामामोन। बिदिब्ला जोङो हारिमुनि मानसिफोरा रोखा रोखा खोनाखाबाय जे प्रमद बर' सारा जोंखौ बेसेबां मोजां मोनो। जोंनो जेसेबां नांगौ एसेबां होनो हायाखैब्लाबो मिनि सिनेमा हल गायसनबाय, लुनायफ्रा जागासिनो दं। जायाखैब्लाबो बिथाङा होथारनांगोन। बेनि थाखाय जों डिमान्ड खालामगोन ना, डिमान्ड दंबावो, जोंहा मेरला डिमान्ड दंबावो। बिदिनो बायदिसिना गोजाननि आसामनि बाहेरनि एक्टर एक्ट्रेसफोरखौ लाबोनानै जोंनि बड'लेण्डनि दावगाफुनाय महरगिरिफोरखौ इनकारेजमेन्ट होनो नाजादों बिथाङा। बेबो बिथांनि अननायाव, बिटिआर गभर्नमेन्टनि अननायाव बायदिसिना हारिमुवारि माने मा बुङो, हारिमुवारि मेल मिथिंफोराव बिथाङा खरसा हरो। बेबो गासैबो बिथांनि अननायाव। ओंखायनो जोङो जोंनि हारिमुनि मावथिफोरा, आं जानानैसो बुंदो दे, आं खुनु संगठननि लिडार जानानै बुङाखै। आं सासे हारिमुवारि सिबियारि हिसाबै बे खोथाखौ बुंदो। जों खायसे खोथाखौ एसे गोथौयै साननांगौ आरो जों बोजोंहा थायोब्ला जोङो साफिसियेन्ट नांनाय बेसादखौ डिमान्ड खालामनो हागौ। बेखौ जों साननांगोन। मानोना नोंथाङा मोनसे बेसाद लुबैदोंबा नोंथांनिफ्राय बिथांनो माबा मोनसे होनांगोन। बेखौ बयबो मिथिगौ। आङो नैबेखौ बुंफिननो आखायाव लाबाय। बिसानि गासै हाबाफारिया थाग थिग जाजोब्बाय। थाखा फैसा माने एलटमेन्ट जाबाय। जोङो कामरुप डिस्ट्रिक्टनि बिसाया बरायनो थाखाय रेडि जाबाय। गाबोन फुंनिफ्राय
जोंनि हाबाफारिया जागायसिगोन। जोङो जाय जायखौ लिंहरदों बानजाय आफादा सेन्ट्रेल बिसाया गासैबो लैहोर लैहोर फैनानै जाहाथे बे हाबाफारियाव बाहागो लायो, बेनि थाखाय आङो गंग्लाय आरज गाबनानै आंनि दिनैनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। जै बर' हारिनि, जै बर' हारिमुनि। गोजोन्थों।